Hello friends, बरायबाय फिन कनसेप्ट चेनेलाव दा आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। BTC साख्रि आनजादनि सायाव लेटेस्ट आपडेट लाबोफिनदों मानोना दहाय फुङाव मोनसे भिडिअ खालामदोंमोन बेयाव गोबां अखा हादोंमोन दावराव जादोंमोन बेकग्राउन्डआ दा लेटेस्ट आपडेट नोंथांमोना लाबोदों गासै पस्टआ 3000 नि खाथियाव दङ आरो बेयाव दावहा जागासिनो दं दासान्दि अब्ला एग्जामा माबादि जागोन गोबां साननाय सोमजिदों जानांगौ दा बेनि सायावनो जोङो कभार खालामगोन प्लास बड'फा UN ब्रह्म सुपार 50 एग्जामा दिनै जोब्बाय APC UPC लेभेलाव दा बेयाव काटअफआ बेसेबां थांथावगौ बेनि सायाव कभार खालामगोन टटेल केन्डिडेट्स बेसेबां दंमोन नोंथांमोननो डाटाखौ लाबोदों जाहाथे एसेब्लाबो नायना बुजियो आरो बे एग्जामाव माबादि पेपार फैदोंमोन नोंथांमोननो मोनसे डेम' दिन्थिनाय जागोन दा जियानो जा जाय नोंथांमोना नैबे चेनेलाव गोदान फैदों साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो साख्रिनि आपडेट आरो लोगोसे गुबुन गुबुन सरकारि लन स्किमनि सायाव बर' रावजोंनो लेटेस्ट आपडेट नोंथांमोना मोननो हागोन दा गोबाव खालामा जों फार्स्टआव नायग्रोनि साख्रिनि सायाव स' दायो जोङो CSB पर्टेलाव फैबाय आरो मोजां बाथ्रा बेयावबो अफिसियेल नटिसआ बेयाव होनाय जादों स' नोंथांमोना बेयाव होनाय जादों आरो एडमिटखौ बेयावबो मोनगोन प्लास बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि अफिसियेल साइटआवबो मोनगोन आरो बे एग्जाम डेटखौ जों नायनो दा बे जाबाय अफिसियेल नटिस रिटेन टेस्टखौ कन्डाक्ट खालामगोन बड'लेण्ड इउनिभार्सिटिया गासैबो एग्जामखौनो ग्रेड 3 जा ग्रेड 4 जा स' बेयाव खालामनो थांगासिनो BUआ एन्ड बिनिफ्राय बे जाबाय एग्जामा 25 मेआव जासिगोन एग्जामा बेनिखायनो एडमिटखौ 13 मे जानाय लोगो लोगो डाउनलड खालामनांगोन लास्ट डेटआ 20 मे बेनि गेजेराव खालामाबा नोंथांमोना मोननाय नङा स' बेखायनो थाबनो खालामना ला प्रिन्ट खालामना ला डाउनलड खालामना ला आरो बे एग्जामा नोंथांमोननिया टटेल मार्क्सआ 85 मार्क्सनि रिटेन टेस्ट जागोन आरो बेयाव पास जाबासो नोंखौ सेकेन्ड स्टेजआव 15 नाम्बारनि बाइबा टेस्ट नोंथांमोनखौ लांनाय जागोन आरो बे बाइबा टेस्टआ जोबोर इम्परटेन्ट जागोन मानोना बे डिपार्टमेन्टआ PNRD नोंथांमोना PNRDनि नोंथांमोना गासैबो नलेजआ A to Z थानांगोन जेरै एग्जाम्पल स्किमनि सायाव जास्ट मोनसे स्किम आं नोंथांमोननो फोरमायगोन PMAYG जेराव न' राननाय जायो बे खामानिखौ नोंथांमोना BTC लेभेलाव मावनो मोनगोन बेखायनो बिनि सायाव A to Z नोंथांमोना नेक्स्ट लेभेलाव भिडिअ मोनबाय थागोन जे PNRDआव मा स्किम दङ बेखौ नोंथांमोना नेक्स्ट लेभेलाव मोनबाय थागोन देन बेखौ जों मिथिबाय दा बे एग्जामा नोंथांमोननिया दा सेन्टारा बबेयाव जागोन होनोबा एडमिटआव जेब्ला मोनगोन अब्लासो मोनथिसिगोन दा जुदि केन्डिडेटआ जुदि खम जायोब्ला जास्ट एग्जाम्पल 10,000 केन्डिडेट जायोबा अके हमना ला बा 6,000 जुदि जायोबा थ' बे एग्जामा जागोन बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव एबा क'क्राझाराव जुदि हमना ला एप्रक्सिमेटलि जुदि 20,000नि जुदि दङबा ओभारअल BTCआव अब्ला डिस्ट्रिक्ट वाइसआव बे एग्जामा जानाय चान्सआ दङ दा बे जेब्ला एडमिटआ फैयो अब्लासो मोनथिसिगोन दायो लेटेस्ट आपडेट बेनि सायाव गैथ'वा थ' बेखौ जों मोनथिबाय देन बेनिफ्राय काट अफ स' नोंथांमोननि काट अफ अके दा काट अफ एनालाइज खालामबा बे एग्जामा 85 अब्ला नोंथांमोननि काट अफआ 65 प्लास नोंथांमोना लाथारनांगोन हमना ला 65 निफ्राय 70नि गेजेराव थानांगोन अब्लासो सेकेन्ड स्टेजआव थांनाय चान्सआ दङ मानोना आरो सेकेन्ड स्टेजआव 15 नाम्बारनि एग्जाम दङ दा जुदि सोरबाबो जुदि नोंथांमोना 80 लानो हायोबा 100% नोंथांमोना बाइबा टेस्टआव थांगोन बाट 75 नोंथांमोना मेक्सिमाम जोंनि STआ सेफ जन थानाय चान्सआ दङ बाट 70 प्लास लायोबा नोंथांमोना सेफ जनाव चान्सआ दङ बाट जेनेरेला हमना ला नोंथांमोना 80 एबा 75नि खाथियाव लानांगोन होमबासो चान्सआ दङ मानोना बे पस्टआ जोबोर खम अके एन्ड बिनि डिउटिया जागोन नोंथांमोना हमना ला जास्ट मोनसे बे ब्लक अके जास्ट बे ब्लक बेनिफ्राय ब्लकनि आन्दाराव गोबांथार BTC थायो हमना ला 20 प्लास BTC थायो देन BTCआव नोंथांमोना मा सासे बेनिफ्राय सासे नोंथांमोना पस्टिं जागोन अके आरो बे टटेलि डिपार्टमेन्टआ नोंथांमोना PNRDजों जागोन थ' बे जाबाय BTCनि माखासे प्रफाइल स' बेनिफ्राय दिनैहाय सुपार 50 मिसना एग्जाम जोब्बाय APC UPC लेभेला बे कुइसना फैदोंमोन नोंथांमोनानै स' बेबायदि टाइपनि नोंथांमोना BTC लेभेलाव स्किमनि सायाव भिडिअ मोनगोन बेबादि नोंथांमोना नेक्स्ट BTC एग्जामाव बेबादि स्किमनि सायाव नोंथांमोनाहाय नायनांगोन बे टाइपनि कुइसना फैनाय चान्सआ दङ नेक्स्ट लेभेलाव एन्ड GK होनोबा स' नोंथांमोना GK बेबादि टाइपनि GKखौ नोंथांमोना नाय मानोना बे पेपारा जोंनि एग्जामनिमोन जेराव नोंथांमोनानो बेयाव मोननो हादों अके जाय नोंथांमोना माने मोनदों जोंनि बे टाइपनि APC UPC लेभेलाव फैदोंमोन सुपार 50आव देन काट अफ होनोबा 1024 केन्डिडेट्सनि गेजेराव गैयाबाबो 600नि खाथियाव माने प्रेजेन्ट जादों बेनिफ्राय खायसे एबसेन्ट जादों आरो बोथोरा ओरैबादि गाज्रिमोन जायनि जाउनाव माने अखा हादों जानांगौ स' बेखायनो एबसेन्ट जादोंमोन देन बेनिफ्राय काट अफ होनोबा APC बेनिफ्राय UPC दंमोन ना जायनिखि नोंथांमोना 45 निफ्राय जुदि 50नि गेजेराव मोनदों स' नोंथांमोना मेन्स एग्जामाव थांनाय चान्सआ दङ स' नोंथांमोना जुदि 45 निफ्राय जुदि 50 गेजेराव मोनदोंबा STआव नोंथांमोना मेन्स एग्जाम थांनाय चान्सआ दङ आरो जुदि जेनेरेलाव हमना ला
50 एबा 55 मोनदोंबा मेन्स एग्जामाव थांनाय चान्सआ दङ मानोना स्टुडेन्ट्सआ गोबां एबसेन्ट जादोंमोन जायनि जाउनाव काटअफआ खम थांगोन दा बेखौ जों मिन्थिबाय नेक्स्ट लेभेलाव जि आपडेट फैयो नोंथांमोना फिन खनसेबाव मोनगोन दायो जोंहा नेक्स्ट आपडेट फैबाय मानोना नोंथांमोना गोबां एप्लाइ खालामदोंमोन ग्रेड 3 आव आरो लोगोसे ग्रेड 4 आव गोबांथार कमेन्ट्स खालामगासिनो दङ बे जाबाय थांनाय बारनि रिसेन्टलि एप्लाइ खालामनाय नोंथांमोननि गोबांथार पस्ट दङमोन जेरै गोबांथार डिपार्टमेन्टबो दङ दा बेयाव ग्रेड 3 आरो ग्रेड 4 जोङो एप्लाइ खालामदोंमोन रिसेन्टलि दा बिनि बांसिन पस्टआ ग्रेड 4 आव दङमोन 275 बेनिफ्राय केटेगरि वाइसआवबो रानदों डिग्री आरो लोगोसे एचएस लेभेलाव प्लास ग्रेड 4 आव दा बेनि आनजादा माब्ला जागोन थ' बिनि सिलेबासखौ फार्स्टआव नायग्रोदो बेनो जाबाय सिलेबास आरो लोगोसे एग्जामनि टटेल मार्क्सआ दङ 100 आरो बे 100 नि गेजेराव एग्जामाव रिटेन टेस्टआव 80 बेनिफ्राय बाइबायाव 20 दा बेखौ नायोबा सिलेबासआ इंलिश दङ जीके दङ बेनिफ्राय बिटिआर जीके नायथारनांगोन आसाम जीके मोननैसो फैनो हागौ नोंथांमोननि रिजनिं दङ प्लास एप्टिट्युड दङ आरो मेथ्स दङ दा बे होनायनिफ्राय एग्जाम जागोन दानिया बे एग्जामा माब्ला जाथावगौ बेखौबो जों कभार खालामगोन मानोना गोबां सर्सनि आपडेट फैगासिनो दङ स' आंथ' नोंथांमोननो बाथ्रा होखादोंमोन जे थारैनो एडमिटआ फैथारसिगोन होननानै बेनो जाबाय जुनाव एग्जाम जागोन जुनावहाय नोंथांमोननि एग्जाम जानो थांगासिनो दङ दानिया बे एग्जामा माब्रै जाथावगौ मानोना गोबांथार एप्लाइ खालामबाय टटेल टेटखौ लाफानानै 3000 नि खाथियाव पस्टआ दङ BTC आव लांदां दानिया बे एग्जामा बोरै जागोन होनोबा कम्बाइन एग्जाम जानो थांगासिनो दङ अके स' कम्बाइन एग्जाम एग्जाम्पल 372 पस्ट दंमोन थांनाय बाराव खालामनाय ग्रेड 3 जेराव आइपिअ दाननाय दङमोन बे जाबाय ग्रेड 3 लेभेलनि गोजा बेनिफ्राय ग्रेड 3 दंबावो 263 दङमोन नार्सखौ लाफानानै WCD दङमोन टेक्निकेल लेभेलाव देन बेनिफ्राय रिसेन्टलि एप्लाइ खालामनाय 569 दायो 569 खौ नोंथांमोना नटिसआव नुगासिनो दङ बे दङमोन देन बेनिफ्राय ग्रेड 4 नि रिजाल्ट फैथारसिगोन दा बावैनो साडेनलि नेक्स्ट सप्तायाव फैनो हागौ दानिया केटेगरि वाइस नायोबा डिग्री लेभेलाव गोबांथार पस्ट दंमोन ना जास्ट एग्जाम्पल एलडी दंमोन जीए दंमोन बेनिफ्राय एकाउन्टेन्ट दंमोन देन बेनिफ्राय एचएस लेभेल दंमोन एचएस लेभेलाव मा दं होनोबा एग्जाम्पल नोंथांमोना बे स्क्रिनाव नाय बेनो जाबाय एचएस लेभेलाव गोबांथार रोखोमनि जेरै एग्रिकालचार दंमोन बा गोबांथार पस्ट दंमोन आरो जास्ट गाहायाव नाय बेनो जाबाय एग्रिकालचार फरेस्ट दंमोन आइएनपिआर दंमोन गाहायाव नोंथांमोना नुगासिनो दङ बे जाबाय पस्टनि नाम दा बेयाव ओरैबायदि एग्जाम कन्डाक्ट खालामनो थांगोन BTC आव बारा टाइम गैला मानोना इलेक्सन फैगासिनो दङ दा बे कम्बाइन एग्जाम जागोन अके माने माल्टिपल पस्टआ नोंनि गांसे एडमिटआव फैगोन एन्ड गांसे पेपारावनो नोंथांमोना गोबांथार माने पस्टनि सायाव केटेगरि वाइसआवहाय होनो हागोन एचएस बा एचएस थाजोबगोन एग्जाम्पल ग्रेड 4 बा नोंथांमोना बे मोनदों ग्रेड 4 आव जि 275 पस्ट दङना बे होनाय पस्टआ खनसेनो सिंगल एबा गांसे पेपारावनो नोङो एडमिटआव थाजोबगोन आरो जे नोङो मा पस्टआव एप्लाइ खालामदों थ' बे नङा जे माने 10टा पस्ट दंबा 10 बार एग्जाम जागोन बे नङा केटेगरि वाइसआवहाय नोंथांमोना मोनगोन दा नैबे BTC एग्जामा जोबनाय लोगो लोगोनो नेक्स्टआव जुन दानाव नोंथांमोननि जागोन माने जुननिफ्राय पुरा एग्जाम जासिगोन BTC आव आरो लोगोसे आगस्टनि गेजेराव नोंथांमोना साख्रि दा बे स्टेज लेभेला PNRD डिपार्टमेन्ट जागोन आरो बेनि नोंथांमोननि प्रफाइला डेभेलपमेन्टनि खामानि मावनांगोन RD सेक्टराव आरो लोगोसे डेभेलपमेन्ट ब्लकजों टटेलि कानेक्सनाव दङ बे लेभेल जबा आरो देन बिनि बाइबा टेस्टआ जोबोर माने इजि जायो जुदि नोंहा बेनि सायाव नलेजआ दङबा दा नेक्स्ट लेभेलाव बिनि सायाव भिडिअ फैगोन दा बेखिनिखौ मिन्थिबाय नोंथांमोना जुन दानाव मेक्सिमाम पस्टनि एग्जामखौ होनो थांगासिनो दङ बा जानो थांगासिनो दङ नोंथांमोना बयबो रेडि जादो